खुलुमबाय रायजोफोर दिनै भिडिअखौ नोंथांमोना नायलांदोलाय आं स्टार्ट खालामसै आङो मा बानायनो नोंथांमोननो देखायसै दिनैनि ओंख्रिया जोंना नैबेखौ मेवाइजों दाउ गोरान एसे दङ आङो आसार बानायनो लाबोनाय दाउखौ बाहाय एसे होनानै एवसै दालिया मोनखांखाबाय सामब्राम गुफुर सामब्राम गोजा हाइजें जिरना लानोसै आरो नैबेखौ चाटनि बानायनोसै चाटनि माने संसै आरोखि बेखौ बिराद गोबावसै जायैया बेखौ संनोसै नायलांदो मेवाइखौ हाना लाखानोसै नै लोगोफोर दाउजोंसो एवनोसै दाउ गोरानजों हानानै लानोसै नोंथांमोना नायलांदो आरो आं मा खालामगोन आरोबाव नोंथांमोनखौ खावलायो लोमजानाय दङब्ला दाजा मिरलिया टाइपआव गोनांफ्रा दाजा आरोखि रासिन जायो बेखौ जायोबा नै आं बेखौ मा खालामगोन नायलांदो लोगोफोर मोदोमफ्रु मानो थाबाय थावनाय एसे जानोसां जाबोदो लोगोफोर आङो दा आनारस हानानै लानायखौ बानायसै दानिया नायलांदो लोगोफोर गोबाव सम जाबाय नालाय आनारस साख्रि जायैया जानांगौहाय गासिखौबो मोनफा मोनफा गुन दंजोबो आनारस हानानै लानाय नै आनारस एवबाय ओमफ्राय नै दानिया दालि मोनखांनानै नै बे मेवाइ हानाया ओरैनो ओमफ्राय दाउ आसारनि थाखाय दाउ फोराननानै दोनदोंमोन आं बेखौ एसे होबाय आरोखि जेबो गैया नालाय एसे एसे जानो लुगैयोहाय सानफ्रामबो बुरिनायखाय खुगाया खहाबला बुरिबा गोथाव गोथावसो जानो लुगैयो होननाया बेनो जाहैबाय नंमारगौसो मेवाइजों संबाय एवबाय आरोखि दालि मोनखांबाय दालियाथ' सब समाय थाखायो जोंना इउनिफर्म ओंख्रिया सानफ्रामबो थाखायो रेडिमेडखासै दालिखौ मासे गोथाव मोनो ओरै एवगासिनो एसे संख्रि हालदै होनोसै खोबहाब एवबाय आं आनारस जेमबो बानायना दोनांसिगोनहाय उनाव जोबबा मोनजानाय नङा जेम जेलि बानायना दोननांगौ माबाजों ब्रेडजों रुटिजों जानो थांनाय बोसोरावसो बानायना बिराद दोनदोंमोन आङो एबार गैया बानानैनो जेबो मावनाय जाला बाग्रासो जालांबाय माथो गोदौ
संगासिनो दं दाउ मेवाया मोनबाय आंना बेबो फोरानबावनांगौ बेखौ एसे आंना anarosh आथिङा जानोसै दानिया anarosh